200 थाखानि गोजोन 200 थाखानि दं आरो ना बावहाय चेलेन्ज पानिपुरि जानाय सोर हायो नायनोसै नों हाथारगोन जानो आंजो नायनोसै ना गरम गरम आरोना नै इथिं बानायगासिनो पानिपुरि एवदों नै पेकेटा इयो दाब्ला दाब्ला आरोना नै पानिपुरि जायो नै Oh no. Itu izan ini loh. Kayak gini lah, mana naik lagi. Nama. Aduh. Sampai nanti kembali. Mau yang mana karena. Kayak kita kiat. Nale. Kayak kita kiat. 160 lah lagi. Jual banyak lah, kasih nama. Banyak lah orang mana. Panipuri challenge. Panipuri. 100 bersende. Sasyala. Banyak panipuri dan ini. Panipuri. Langsung nak kawin panipuri. Arjun bawa hari bawa. Hari bos mau eating. Panipuri jangan gitu. Sagran ukai deh lele lele mansku. Panipuri sagran ukai. Bisa challenge nangga nanti dia. Bisa challenge nangga. Terbenci jana aye. Kamu nana lawat hati. Dalam sana kan anu nenge. Nih, sina. Sofi boy ada. Makasih. Udah terbaik ada labukan boy. Panipuri jangan gitu jangan tanya. Nih, bisa sih dong emplay. Aldo ada. Sana jangan. Sana jenis dalam sih jangan gitu. Ada labukan mana? Ada yang boy dong. Boy dong nih boy. Ada labukan. Zakan nih kamu nih dekain sih beri gerkang lawa iya kan. Zaman gergin nama itu. Panipuri Jawa. Panipuri जाग्राया नै जोंना माबा बुंगोन पानिपुरिनि सोमोन्दै जेबो सोमोन्दो जाया बुंनो पानिपुरिखौ माबायदि मोनो जानो जानांगौल' गोथाव मोनो माबायदि फोराव नांखालाबायबा मोजां मोनो नंगौ नामा oh no गासैनो पानिपुरि जानो नागिरदों जोङो नै पानिपुरि दालासो लाखाबाय नै पानिपुरि चेलेन्ज सासे जानो लुगैदों खम नै खुदै मोनलायदो जानो लुगैनानै बानायगासिनो दं नै बाथोन लाबोलायसिगोन गामलासेबाव नै सालायबाय आरोना नै गामलासेबाव जाजोबगोन दिनै जाजोबगोन फुल जागोन जोङो नै दंबोयो ओइ पानी लांबाय लांबायसो गैला ओइनि आरो गामलासेल' होबावसिगोन खोमा गामलासेल' खब'सिगोन बियो बाथो माने दे नै सफैबाय पानिपुरिया ट्राइ खालामदो आजा नै जानोसै गोथाव खुदै मन'लाय लांबाय आंहासो जानो लुगैनानै पानिपुरि होसिगोना सोरबा जानाया लागाव जोबोर मोजां गोथाव बानायो गोथावथार आरोना स्टेसन खाथियाव नै बावहाय बिसिनि हटेलाव आरोना नैबे तिनालि खाथियाव नैबे तिनालि दं आरोना नैबे खाथियाव नै खनायावनो दङ जा गोथाव बानायो जाबावगोन मोनलायदो ना स्टेसन खाथियाव आरोना नैबेयाव तिनालि दं नैबे तिनालि खनायावनो आरोना नै जाबायदि गोथाव बानायो नोंथांमोना जाफैनो नाय ओरैबायदि गोथाव मोनजादों बेलेगफ्राव बारा गोथाव मोनजाया आरोना बेयाव बिराद गोथाव मोनजादों मैया दाख्लैना गोथाव मोनजायाखैमोन ना बस मोनथाम अय दालाय गोलैबायसो माथो रोसिया गोलैबायसो नै माने सानैजों मिलायनासो होदो ना मादै गाव गावबागाव बिखाब्रा होमबा सुइटार मोनजागोन जों गाव गावबागाव नोगोद गोथाव बानायोथ'
Ayo kalian makan ke? Oh, ini masalah nih. Kita tahu na? Berapa zaman ini kayak boy? पानी तो बेसी नहीं दी मिया Mana mana. Lebar mana. Lalu mesti ya. Pani berjalan nih. Gelang dulu. Ada mesti mau. Oh ya di kemana kan deh? Sambal ya, di kar sendiri sih. Wow nih. Mari langsung nih. Ini aja nih. पानी तो कम नहीं Pani itu kam nih. Bantu alu deh, jaga dong. हाँ आजा deh Kemudian makan aja ya. Enggak balik. Pani berjalan deh. Kok cứ thảo na dạ alo ấy chăng kìa cứ thảo na dạ slim này slim cả vậy mình làm này vậy mình chỉ làm này vậy xả lại đi để mình chỉ cũng alu chụp bánh balu over rồi này có sao đấy nah itu over rồi đấy tadi itu kop sih balu cái thằng nó mình jam sadang ya jadi ini nanti itu Ma apa nih Frizan aja ke di kenkar sampai nih